फुराना गुदुं दंलायलायो आरोना गोमो नै गिरुवा नांजोबलायनाय गुदुंखौ नायनानैथ' गोगोम जाखानांगौ खुसिया कारेन्टबो गैया दायो ओमफ्राय इनभार्टाराबो आंना मोनफैयाखै अर्डार होनाया ओमफ्राय इनभार्टार मोनफैबासो लागायगोन नालाय दायो आङो फैसा हाननो थांनोसै बारियाव फैसा लायनांगौ दं फैसा दंफांनिफ्राय फैसा हाख्लायनो थांनो आं बारियाव दं नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे दिनैनिखौ मोखां सुखांनानै क्रिम सिम लायालासिनो बानायदो आङो थ' लोगोफोरा आं दा बारियाव फैबाय आरोना फैसा हाननो होननानै फैसा दंफां गायदोंमोन आं नै बेखौनो लांगोन आं बे गासिबो फैसा गोजा सोलायहैनांगौ आरो बेखौ बैथिंबो दङ नैथिंबो दं नै हानजोबसै र' दायो गाखोनांगोनसो गोजौथार आयु सयथिबो गाखोना हानसै र' उफाय गैया लोगोफोर दंफाङाव गाखोनानै मेंजोब्बाय माने बेखौ सोलायनांगोनसो नालाय बाजाराव लांनांगोन दा हाथायाव ओमफ्राय हानथ'नो सानाखैमोन आं माने बिनि गया थाया माने सोरबा दाउ गावनो फैनाय लबार लानानै फैनाय गावसि फैयो सोरबा बिदिनो बारिफ्राव फैयो बारा फैनाय जाया नालाय बारियाव ओंखायनो हाननो गोनां जाबाय माने नङाबा उनावबा आरो बांसिन दाम मोनगौमोन दायोथ' 3000सोल'सो होननाय खोनादों आं हाथायाव लांबासो मिथिगोन बेसेबां दाम मोनो न'निखौथ' हाननाय जाखाया माने मोनबासो फानो आरो ओमफ्राय बिदियाव बिराद लस जायो दा माने बेफारफ्रासो लाब जायो बिदियाव नैबे 6 दाल 7 दालसो लस दङ बे फांथामसोनिल' फांथामसोआवनो बिराद फिथाइ जादों बाखि दंबावो एसे नैलाय बे बस्थायाव सोबाय फांथामसोआ माने बिराद फिथाइ थायो माखासेया खम नैबेबो फांसे बिराद मोजां फिथाइ थायो ओमफ्राय नैबे सेस एम्फौ जानानै गाज्रि जाजोब्बाय दंफाङा माखासे दानफायजोबनांबाय आं नै हाग्राखौ एवस्रांनानै होजोबनांसिगोन हाग्रा एवस्रांबासो दंफांफोरखौ दानफायजोबबासो गया मोजां जासिगोन दंफांफोरखौ दाननांगौ बेफोरखौ गासिखौबो ओमफ्राय लबारा लबार थागोन बाखि दंफांखौ दानफायजोबगोन गायदेरबावनांगौ देग्लाय गयखौ नै जोंहा गय बेफारि जाबाय इउटुबनि फैसा थोलानो ओंखायनो गय बेफारि जाबाय नै दे लांदो बुरजा हरबाय बेसेबां हरखो हराखै दाम गैयालै दायो लससो दायो फाननानै 2 हप्ता बेसे 4000 मान पाले है অলপ ভাল লাগে বাঢ়িব লাহেকে পিছত সুপারি দামটো কম আছে সুপারিটো মেন সুপারিটো দাম কম যে 71 কেজি जाबाय आंना 71 2343 2343 रुपिस मोनसिगोन आं हाबदोंलाय सियार सिङाव सियार सिङाव हाबबाव नै बे लामा फिसा ओंखारनो नागिरलायथारदों जोंनि जाद्राय मारैलाय ओंखारदो उत्सानलाय दे उत्सानलाय उत्सानदो ओहै उत्सा आगाव दे मोसा दे मोसा दे आगाव हैद मानबायल' ना लोगोफोर दाखालिबो जोङो खुसिया जावनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय बयबो लांखांजोब्बायमोन आरोना माने खुसियाखौ सिगाङावनो जावग्लिजोबखानायखा जायगायानो बेनिखायनो मोनासै जोङो ओमफ्राय दिनै रुवा आरो खदाल लाना फैखादों आरोना दंफां मुरा माने जावखुलाजोबगोन जोङो मोनाबाबो बन्थ' मुराखौनो खुसिया होननानै लांनानै एवजाहैनांगौ दिनैबा हले बन्थ' मुराबाबो गारा खानस्रि बमायासो देरसिनमोन दाखालि मोननाया माथामल' फिसा नायनोसै दिनै मोनना मोना आमफायाबो खबाइ लाखालायथारदों नै मबाइलबो लादों खबाइबो लादों उफाय गैया
दा नागिरहैनोसैलाय नै नागिरनानै जायाबानो मोनजाया बायनानै जानोबो फैसा गैयाना बिराद दाम फैसाफोरखौ माखासे खामानियाव नांगौ जायो दिनै नाथुर गिदिर लाबोगोन होननाया गैला गय फाननायनि फैसाखौबो आङो ट्रेक्टर एवहोनोसो दोनदों हा एवनांगौ दङ राबार गायनो थाखाय राबार गायसिगोनलाय आङो एबार ओंखायनो फैसा नांगौ जादों एसे बेहायबो थांगोन 50-60 हाजारसो फैसा थांगोन हाजिरा लानाय ट्रेक्टर खरसा होनाय मानाय बिराद उफाय गैया माथो खालामनो मावनानै जायाबा होथारदोंसै माबानाया जावनाया दाख्लै मोनाखैमोन ना दिनैबा मोनगोन ना मोना नै हारसिं इमान खस्थ'नो ओरै रुवायाव दै गैयाना दायो बेयाव थाग्राखा आरो जायगाया थाग्राखा अखा हाबाथाय सेलायसिगौमोन मोनगोन ना मोना र' नागिरलायनोसै ना मा होनो ने नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे ओरैसलायनो आरो फुराना गुदुं दंलायलायो आरोना गोमो नै गिरुवा नांजोबलायनाय गुदुंखौ नायनानैथ' गोगोम जाखानांगौ फैसाया जावबासो मिथिसिगोन बेसेबां गिदिर जावबाय था दे मुरायाव साबैजोबनाय जावखोजोबनांगोन माथो फाल गैयासो सानजासो दंहैदां जाला मानसिया मेंनाया ओमफ्राय दै मोनहांबाय दैजों माथो गुदुं नै दैलै जों दोंसे मोनबा मोनबाय दिनैसो मासेबाबो गोबावथार जाबायना जावैया दावखोगासिनो मोनसिगोन नै गाबनायखौ नुवाखै नुवाखैब्रा खोनादोंसो मा जाम्बा रायलायलाबायो इसेबां दावखोनो हानाय नङा थिंसो थांबाय हनै सोनाबासो थांबाय माथो नैबे दंफांखौ गारना लाग्र' मिथिंबोदोंसो दं फिसायाथ' फाननो थाखागोन बेहाय बिहावा जावफ्रामना दोनलांदों आरोना बेयाव खुसिया नुदोंमोन ओमफ्राय बोराय देहा जाबाय नालाय जावजोबनो हायासैनो आरो बेनिखायनो जोङो दिनै मोनगोन ना मोना जावहैनायनोसै होननानै फैबाय आरो दायो मोनमारगोन ना मोनमारा गुदुंखौलाय नुदों मोनबासो फोथायसिगोन आं दं होननानै दे दा खुसिया मोनजाबानो बोलो फैफिनखागोन ना मा होनो रोदा ओंखारलायनाय जावथारदों दावदै सावना जाग्राया थांखो खबथारनाबो जायोनो जा मानसिफ्रा आयौ बेफोरबायदि बुंनायखौ मानसिफोरनि गाज्रि बुंनायफोरखौ एखेबारे गोसोआव लानानै दुखु मोननानै भिडिअ बानायाबाथ' खिखौनो मोननाय नङा गायजों थांबायदां हारसिलांगासिनो दंबावो बेसेबां खस्थ' नंखाय खुसिया जानोबा फिसासो फुवान जागोन इयो फुवानखौ मोनग्रोबाय गाव बायदिथार नालाय धनिस्का
लाबोनांगौसोमोन बना मोजां मोजांथारमोन बुरजा हादों इसे बुरजा दा ओइ दानिस्का होनदों नोंखौ बेयावनो हगारना गालांसै गेलेगोन नोङो खम हाखराव गेलेगोन बियो दे सानलाय दे दिन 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 दे थाय नै आगङा फांसेनि ओच्छा होन आयु गाहाबो बाब माना मुनि खानाय जाथारबाय आरो बियो हामा ओंखाम गरसे रुबाय होनलायहरथारदोंमोन रायलायहरा मालाय खोलाहा बिदि खोनादों हाबाब हाबाब गैयालै लोगोफोर दिनै खुसियानो नै बेसांल' माथामल' फवासेल' जागोन हानसु बुंनायसो देरसिन दंफांखौ जावखुना हायिखाय बेबायदि मुरा जावखुबाय बेलेगावसो जावबाय ओरैनो मासेबाबो लांसै जावनानै होनना नामा मैयाथ' गैया मासेबो मोनजाखायाखै ओमफ्राय जानो लुगैनानै जावफैदोंमोन मोनजाबायगोनदां ना मानसिफ्रा जावबाय थानायखाय गैला मालाय जावना लांबावखांजोब्बाय जावहैनांगौ र' मोनसे जायगा दङ बेलेग गामियाव जावहैगोन मानोबा सानथाया लेंहरगासिनो दं जोंहा सानजाफारायाव दं नोंहा अबा सालथे दंलायलायो नोंहा सानथे दंब्रा आंहा बिनानाव बिलाइ हरनाय दं आरो नोंनि बिनानाव बिलाइ हरनाय दङ नैब्रा मोखां स्टाइलखौ खामानि मावबाथाय आइजोआव बिदिनो जायो ओमफ्राय सिंखारलायबावोसो अबस्था गैला नालाय मानसिया बोराय जाथारबाय ओमफ्राय बुंबाथाय होनलायबावोसो जिमाव थांनो मोनथाराखैना ओंखायनोसो जालायबावो थांबाय खबथारग्रा दावदै सावनानै जाग्रा नुखायो नालाय गाहायाव दारि गैयिजों जाबजों गेजेराव दारि गैयिजों जाबजों मथामसो नुखायो मानसिखौनो दैयाव थाग्रा ना जाग्रा मथाम ए मोनाबाय नायलाय मोनाबाय हनै सानानो हाबथारनोसै बे समान समान माबासो मोननायबा मा जायोमोन मोनगोन खोबनि आयु सैमा जि फैखादों नै बोरमानिखै मोसौ लांफैबावनांगौसो नै मोसौ आम्मा मोसौआ नै इखै सैमा फैसोदों नाथाय नाहरोसो नाय सैमाया नाहरलायबावोसो बिराद सैमाफ्रा बोरमा अरो बिसोरो बोरमा